बयखौबो जिसु लाबाय बे प्रार्थना खालामबाय आलफनसानियाव आन्थु खरायनानैहाय बेयावहा आङो गोबां प्रमान मोनदों आंहा गिथाव बाथाव आंनि बे सानसे आं गोदबाय गोदनानैहाय थाबथाला दै लोंबाबो थाबथाला जिउ थांहां थांहां जादों आंनि ईश्वर आंनि फोरबो आंनि ईश्वर गोथार जिउआ जोंनि सायाव फैगोन आरो गोजौ सिन्थानि बोलोआ जोंनि सायाव थाफैगोन हालेलुया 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 आंनि फोरबोआनि थोर आंनि फोरबोआनि थोर जिसु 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 आंनि फोरबो आंनि थोर आंनि फोरबो आंनि थोर आंनि फोरबोआनि थोर जिसु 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 Hallelujah, thank you, Jesus, thank you, Jesus, praise you, praise you, hallelujah, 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 Jesus, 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 angkatnya paling tinggi, Allah, ada berkat menang terus kerjanya kamu hallelujah, hallelujah, Kata jawab ini sampaikan hari kerja cinta ni boleh sampai kata jawab sini sampaikan hari kerja cinta ni boleh kata jawab sini sampaikan hari kerja hallelujah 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 kata jawab ini sampaikan Jabini sampaikan harga jatuh mana saja. Jabini sampaikan cinta malam tapi jawabini sampaikan harga jatuh बयखौबो जिसु लाबाय मुनि होनो सानदों दिनैनि 13 तारिखनि अखाफोर सानाव बयबो आइ मारियानि बे दर्शन देबतारनि अखाफोर सानाव मान होनो हायनाय गासिबो बिसुलायनो फैनाय मान गोनां आलासि दाब दाब फैनाय न'खरसे जानानै फोथायनाय मान गोनां गासिखौबो हामबाय होयो दिनैनि बे टेस्टिमनियावहाय आं बुंनो सानदों आंहा थांनाय मासावहाय गोबां गिथाव बाथाव जादोंमोन आंनि जिबनाव नाथाय आं गाबै गाबै प्रार्थना खालामबाय आलफनसानियाव आन्थु खरायनानैहाय बेयावहा आङो गोबां प्रमान मोनदों आंहा गिथाव बाथाव आंनि बे सानसे आं गोदबाय गोदनानैहाय थाबथाला दै लोंबाबो थाबथाला जिउ थांहां थांहां जादोंमोन बे समावहाय आं मा खालामगोन मा थागोन ओमफ्राय आं गाबख्रावबाय थादोंमोन गोदनाया हामला होननानैहाय आंनि हौवाया आंखौ रायबाय नोंहालाय इसेबो फोथायनाय गैया नामा होननानै बुंबाय अब्ला आं बुंबाय गोसोखांबाय आंहा बे समाव आंहा गोसोआ गेवाखैमोन बुद्धि गेवाखैमोन हौवाया बुंबाय नोङो बै आलफनसानि बिबार लाबोनायखौहाय नोङो सोमनानै फोथायनानै बिनानै नोङो लोंनो हाया नामा होननानै आंखौ हौवाया एसे खरसाजों बुंबाय ओमफ्राय आं बुंबाय गोसोखांबाय बे बुंनायखाय नंथारगौबो आं आन्थु खरायनानै भिडिअ'आव मम सावनानै दसे बिहाबबाय गाबै गाबै बिहाबबाय आलफनसा आनैसो नोङो आंखौ अननानै नोङो जिसुनियाव बिनानै होदो
नों अननानै गोबां सुबुंफोरखौ नोङो गोबां महिमा होदों आरो बिसोरखौ जिसुनियाव बिसोरनानै नों सोखादों आंखौबो बिदिनो नों अनखांदो आं मावरिया जानानै आं सैसो नांनायाव नों हेफाजाब बिसोरनानै होदो होननानै आं बुंदों बिदि बुंनायाव आं गाबै गाबै प्रार्थना खालामनायावहाय आं बेखौ आं क्रुस दाननानै खाफालाव आरो फुखाबाव आरो जेरबायाव खाफालाव बिनि सोमनाय दैखौ बे सोमनाय दैखौ आं लानानैहाय बेयावहाय आंहा आरो लोंबाय आं सालायाव खोनथाम क्रुस दाननानै आं मन'ख्लायबाय आरो लोंबाय उदैयाव दासोमना लाबाय बेयावहाय लोगो लोगोनो जिं जाबाय ओमफ्राय आं बेयाव आरो आं नुदों जोंनि बे जाय जोंनि बे ब्रादार बिथां जोंनि गोसो आरो मैखुनखौ गोथार बोसोनजों मेहेरगोनां बोसोनफोरखौ जोंनि मैखुनाव सोना होनाय जोंनि खर'नि मेलेमखौ जोंनि मैखुनफोरखौ जिउफोरखौ गोबां जानाय गिथाव बाथावखौ बेखेवना होनाय जोंखौ गोजोन होनाय लामा दिन्थिनाय जिसुनो बिसुना होनाय ब्रादार बिथांखौ हामबाय हाजासे आरो बिथांखौ आरो बिखौ आं सिमाङाव नुदों बे मासावहाय जोंनि न'खराव खृष्टान पारानि न'खराव आइनि न'खराव थांनानैहाय गस्ला गुफुर जोमनानै हासिब गंसे गोदान लानानै बियो थांदोंमोन ओमफ्राय आं बेयावनो आं सिरि मोनबाय आरो आंनि फिसाजोआ आरो सानसेखालि बै एसे गोबाव जाबाय बिथां ब्रादारखौ गोजौ बिल्डिंनिफ्राय फुलबारियाव गोलैनाय नुदों होननानै आंनि सिगाङाव खोन्थादों नाथाय आं गोबां टेस्टिमनि बुंनो सानदोंमोन नाथाय एसेयावनो दोनथ'बाय बयखौबो आं गोजोन्थों आदसा नोंनाव सोंनो लुबैदों जेब्ला नोङो बे हां सरथेनो नागिरदोंमोन नामा जेब्ला हां सरथेनो नागिराखै आइखां बायखां जादोंमोन आइखां बायखां जादोंमोन औ ओमफ्राय दै लोंब्लाबो जेबो हामनायखौ मोनाखैमोन दैयानो गोबाबाय थादोंमोन दैयानो सिङाव हाबाखै थांबाबो गोबाबाय थादों नोङो आइखां बायखां जानायाव जेब्ला बे आलफन्सानि मुङै लांनाय बिबारखौ जेब्ला नोङो फोथायनानै बिनानै जेब्ला बेखौ फुनो आरो बेखौ लोङो बिनि उनाव नोंनि बे बेरामखौ नोङो गोजोननायखौ मोनबाय औ स्रां मोनबाय इसोरखौ हामबायदो दे आखाइ खबदो